खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफां इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बे समाव बरायबाय आं बे समाव दं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हजुवायाव बे सिमला हजुवायाव केसि सिमला मिउजिक स्कुलनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे सालबारि जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना बेवहाय सिमला हजुवायाव साननिनो हाबाफारिजों 30 आरो 31 डिसेम्बर 2019 बिथांमोना साननि हाबाफारिजों बिथांमोना गाजा गोमजायै बिथांमोना प्रग्राम खालामदों जथुम्मा खुंफुंदों बे जथुम्मा खुंफुंनाया दिनैनि गेवलां मेल अर्थात दिनै 2019 मायथाइनि जोबथा सान बे जोबथा सानाव बिथांमोना गेवलां मेलाव गोबां सुबुंफोरा बाहागो लादों नोंथांमोना दिन्थिगोन लोगोसे बे गेवलां मेलावनो गोबां मोसाखावरि बिथांमोना मोसादों लोगोसे आं बे मोसाखावरिफोरनि गेजेरावनो नोंथांमोना मोनसे मोसाखावरि दिन्थिनो नागिरदों जाय सिमला हौजानि सिङाव थानाय थेन्थामालि मोनसे हान्जा बे थेन्थामालि हान्जाया ओरैबायदि मोसानाय दिन्थिदों नोंथांमोन दिन्थिगोन बिथांमोना गोदोनि जि जों उन्दै उन्दै समाव मोसानाय नुनाय जे बिहामजो मंग्लिखौ नागिरनाय मोनसे मोसानाय जिथु नाटक ना बेखौ बिथांमोना बेवहाय मोसानाय दिन्थिदों स' जोबोद गोजोननाय मोन्दों आं नोंथांमोननोबो दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आं बानायदों स' नोंथांमोना बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो लादोंमोन आरो बे प्रग्रामाव माबायदि जादोंमोन नोंथांमोना जायगायाव फैनानै प्रग्रामखौ नुवाखैब्लाबो न'आव थानानैनो नोंथांमोना माबायदि जादोंमोन बेखौ नायनो हागोन बे स' नोंथांमोना बे हाबाफारिखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन लोगोसे बे हाबाफारियाव स्पेसियेलि बुंनांगोन फैला मेन्देला एन्ड दाब्ला बिथां सारमोना ओरैबायदि खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोदों बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों थ' नोंथांमोना बिथांमोननि साक्सेसफुल जानाय हाबाफारिखौ रायजोफोर गेदारिं जानायफोरखौ नोंथांमोन नायलांनो दाबाव थ' नोंथांमोन बयखौबो नायलांनो खावलायबाय आं भिडिअखौ जागायनोसै Sonesor Boro, Gari Felabo. Ayo, Shona Rupa Jam